अनजाग्रा ख्रिस्ट'नि प्रिय नोंथांमोन, नोंथाङा माब्लाबा हरनि निजोम बुब्लिफोराव गावखौनो बे सोंलुखौ सोंदों नामा? दिनै आंनि हां लानाया जोबोब्ला आंनि जिउमाया बहा थांगोन होननानै? सोरगोआव ना एबा बबेबा गुबुन जायगायाव? बे बुहुमाव लाख लाख सुबुंफोर थायो। बिसोरो खारो, बिसोरो मावख्रुबो, बिसोरो खामायदों, बिसोरो मिनिदों, बिसोरो गाबदों, बिसोरो जिरायदों। नाथाय बिसोरनि गोथौ गोसो इसिङाव मोनसे सोंलुआ अरायबो रिंखाङो। बे जाहैबाय, आं सोरगोआव थांगोन नामा? एबा आं सोरगोआव थांनो मोनगोन ना मोना? बेबायदि सोंलुआ अरायबो रिंसारबाय थायो। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो इसोरनि सैथोथिखौ फोरमायनो थांगासिनो दं, जाय नोंथांनि आत्माखौ उदां खालामगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांनि गोसोखौ फोथायनायजों आबुं खालाम आरो नोंथांनो 100% खोथा होयो दि नंगौ, आं सोरगोआव थांगोन मानोना इसोरा आंजों दं। बेबायदि होननानै बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा 100% सियर जानो हागोन। आंनि अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, सोरगोआ मोनसे सानबोलावरि नङा। सोरगोआ मोनसे मोगथां जायगा आरो नोरोगाबो सैथो। साफ्रोमबो सुबुंनि आत्माया बबेयाव थाङो, नों बहा थांगोन, बियो दिनैनि खौरांल' नङा, बेयो नोंथांनि आत्मानि इयुननि बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअखौ जोबजासिम नायदो, मानोना दिनै नों सोलोंगोन सोरगोनि लामाया सोर आरो माबोरै नोंथाङा दिनैनो सोरगोआव थांनो थाखाय नोंथांनि टिकेटखौ मोननो हागोन। खोन्दो 1नि बाथ्रा, बेनो जाबाय आत्माया बहा थाङो। साफ्रोमबो सुबुंनि सोलेरा थैनो गोनां, नाथाय आत्माया अमर। बेनिखायनो बाइबेलनि इब्रायारि 9:27 सिरिया ओरैहाय बुङो, साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन आरो बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। बेनि ओंथिया जादों, थैनायनि उनाव आत्माया हरखाबनो मोननै जायगाफोरनि गेजेराव मोनसेयाव थाङो। बेनो जादों सोरगो आरो नोरोग। सोरगो जेराव इसोर दङ, जेराव सोरां, गोजोन आरो जोबनो गैयै जिउ दं। नोरोग जेराव खोमसि, दुखु दाहा, बिजिरनाय आरो इसोरनिफ्राय जुदा जानाया दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, थिरांथाखौ सोर खालामो? जोंनि मोजाङा जोंखौ सोरगोआव लांनो हागोन ना? जेरैहाय दान होनाया थोजासे नामा? गिर्जायाव थांनायाल' थोजासे नामा? बिनि फिननाया जाबाय, अनजाग्रा नायगिरिफोर, नङा। सोरगोआव थांनायनि लामाया आबुङै जुदा आरो बेनो दिनैनि इसोरनि गुमुर। खोन्दो 2नि बाथ्रा, बेनो जाबाय, मोजां हाबाफोरा जोंखौ सोरगोआव लानानै थाङो नामा? गोबां मानसिफ्रा सानो, आं सासे मोजां सुबुं, आं रावखौबो खहा खालामा, आं दान होयो, आं गोरिबफोरखौ मदद खालामो, आं थारैनो सोरगोआव थांगोन बेबायदि होननानै गोबाङा बुङो। नाथाय इसोरनि गोथार बोसोन जेसायानि 64:9 सिरिया ओरैहाय बुङो, मानोना जोङो बयबो पापजों बादुवा जानाय मानसिनि समान आरो जोंनि गासै धोरोमनि खामानिफ्रा सुवा नांनाय पसाकनि समान। मानोना इसोरनि गोथारथिया मानसिनि मोजांनिख्रुइबो गोजौसिनाव। बिदिन्थि बुंनो नागिरदों, साननानै ला, नोंथाङा मोनसे गुफुर खथायाव दं, जेराव गासै इन्जुरफोरा गुफुर जोंबाय थायो। जुदि नोंथाङा एसे हाद्रि लाबोयो, अब्ला बियो नोजोर होथावना जागोन ना? एबा गुफुर गाबाव नों जुदि बै हाद्रिखौ गारनानै होयोब्ला, लेथ्राखौ गारनानै होयोब्ला, बियो नायथावना जागोन ना? थिग बेबायदिनो इसोरनि गोथारथियाव जोंनि साबसिननिख्रुइ साबसिन, मोजांनिख्रुइ मोजांसिन मावनाय खामानिफोराबो इसोरनि गोथारथियाव जेबो गैया एबा साबजाया। बेखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, मोजाङाथ' मोजाङानो, नाथाय बियो सोरगोनि साबि नङा। जोंनि मोजां मावनायनि गेजेरजों जोङो सोरगोसिम थांनो हाया। खोन्दो 3नि बाथ्रा, बेनो जाबाय, धोरोम, आसार खान्थि आरो आरज गाबहरनाया जोंखौ सोरगोआव लानानै थाङो नामा? गोबां मानसियानो गावनि धोरोम, दोरों, फुजा, उखैनाय आरो फालिनायफोरनि सायाव फोथायनाय थायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बाइबेलाव ओरैहाय बुंदों, ज'हननि 14:6 सिरि, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। धोरोमा मोजां, आरज गाबनाया मोजां, बोसोन खान्थिया गोनां, नाथाय सोरगोखौ सासेनि गेजेरजोंल'सो मोननो हायो। बिनो जाबाय जिसु ख्रिस्ट'। मानोना बियो हारसिंनो पापफोरनि बेसेनखौ होबाय। नोंथांनि जायगायाव बियो हारसिंनो क्रुसखौ लाबाय। बियो हारसिंनो नोंथांनि थाखाय जोबनो गैयै जिउखौ बायबाय। खोन्दो 4नि बाथ्रा, बेनो जाबाय, पापआ मा आरो पापआ जोंखौ मानो सोरगोनिफ्राय जुदा खालामो? पापआ बुथारनाय, खावनाय एबा बिया-बिसारल' नङा। पापआ जाबाय जोंखौ इसोरनिफ्राय जुदा खालामो। अनजाग्रा नायगिरिफोर, पापनि ओंथिया जाबाय गोरोन्थि खामानि मावनाय, गोरोन्थि साननायफोर, गोरोन्थि मोनदांथिफोर, इसोरनि बिथोननि हेंथायै बिग्रायनाय, इसोर गैयालासे जोंनि गोसो बादियै थांना थानाय। बेनिखायनो बाइबेला बुङो, रमारि 3:23 सिरि, साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। बेनि ओंथिया जादों, साफ्रोमबो मानसियानो सासे पापी सुबुं आरो पापनि साजाया जाबाय थैनाय आरो इसोरनिफ्राय जुदा जानाय। नाथाय बेयावनो इसोरनि अननायखौ बेरखांहोनाय जायो।
खोन्दोबानि बाथ्रा बेनो जाबाय इसोरा नोंखौ मानो एफाग्राब मोजां मोनो। बे बिसयाव गोथार बाइबेलाव ओरैहाय लिरदों जहननि 3:7 सिरि। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बियो गावनो जिसु महरै मानो फैखो? बेनो जाबाय जोंनि पापफोरनि बेसेननि थाखाय, जोंनि आत्माखौ बासायनो थाखाय, जोंखौ नरकनिफ्राय बासायनो थाखाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जायगायाव क्रुसखौ लाबाय, जोंनि पापफोरनि बिबानखौ लाबाय, जोंनि साजाखौ गावनो बानस'बाय, जोंनि थाखाय बेसेन होबाय, जोंनि थाखाय जोबनो गैयै जिउखौ बायबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोन, नोंनि थाखाय बियो क्रुसनि सायाव गावनि जिउखौ होबाय। केवल नोंनि थाखाय बियो 3थि सानाव सिखांफिनदों आरो थैनायखौ जै खालामदों। बिनो सोरगोनि दरजा, बिनो बासायजानायनि लामा। खोन्दो 6नि बाथ्रा बेनो जाबाय सोरगोआव थांनायनि लामाया जाबाय सासे, बेनो जाबाय जिसु। नायगिरि नोंथांमोन, जिसुआ बुंदों, आं दरजा, जाय आंनि गेजेरजों हाबगोन बियो बासायजागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो नोंथाङा नोंथांनि गोसोआव मोनसे सोंलु खालामदो। बे सोंलुआनो जागोन, गुबुन माबा राहा गैया नामा? सोरगोआव थांनो हानायनि गुबुन माबाफोर लामा राहाफोर दङ नामा एबा गैया नामा? बेबायदि सोंलुखौ नोंनि गोसोआव सोंदो, अब्लाना बाइबेला नोंनो फिननाय होगोन बे बिसयाव। थोनहरजानाय 4:12 सिरि। पापनिफ्राय गहजानायखौ बिजोंल' मोननो हायो। बिखौ नागारनानै जोंखौ पापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव गैबावलिया। बे बाथ्राया अहंकार एबा दुगानि बाथ्रा नङा, बेयो सैथो बाथ्रा। एबा बिल'नो सैथो, नंगौ, जिसुनि अनगायै आरो बुहुमाव रावबो गैबावलिया, मानोना नोंथांनि बेसेनखौ जिसुआल' होबाय। खोन्दो 7नि बाथ्रा बेनो जाबाय सोरगोखौ माबोरै थि खालामनो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, सोरगोनि खोथा होनाया मोनथाम बाथ्रानि सायाव सोनारनाय। सेथि, फोथायनाय, जिसुखौ नोंथांनि इसोर आरो बासायगिरि होननानै नाजावनाय। नैथि, बेनो जाबाय पश्चाताप एबा उनदाहा खालामनाय, नोंथांनि पापनिफ्राय गोसो गोरबोजों गोजान जानाय। थामथि बाथ्रा, गनायनानै लानाय, बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'आनो आंनि जिउनि राजा, जिउनि बासायगिरि होननानै गनायनाय, जिसुखौ नोंथांनि जिउआव लिंहरनाय, बेखौ खालामनाय। बेनिखायनो रमारि 10:13 सिरिया ओरैहाय बुङो, जायफ्रा फोरबोनि मुङै गाबज्रियो बिसोरो बासायजागोन। बास, बेखिनि बाथ्रायानो। जायफोरानो इसोरनि मुंखौ फोथायबाय, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बिसोरनो बासायजागोन। बेनिखायनो सोरगोआ, अनजाग्रा नायगिरिफोर, गोब्राब नङा सोरगोखौ मोननाया। इसोरा बेखौ गोरलै खालामबाय, जाहाथे बयबो जोबनो गैयै जिउखौ मोननो हायो। खोन्दो 8नि बाथ्रा बेनो जाबाय खेबसे बासायजानायनि उनाव नोंथाङा रोखा जानो हागोन ना? नंगौ, नोंथांनि बासायजानायखौ हमथानानै लाग्राया नोंथाङा नङा, नाथाय इसोरासो। मानोना जिसुआ बुंदों, रावबो बेफोरखौ आंनि आखाइनिफ्राय सिख'नो हाया। मानोना नोंथाङा मानसि, जों गोग्लैनो हागौ, जों लोरबां जानो हागौ, नाथाय इसोरा जोंनि रैखागिरि। बियो गोग्लैया, बियो मेंनाय गैया, बियो सोलाया। नोंथांनि जिउआ रैखाथि दं, मानोना बियो बिनि आखायाव दं। गुथि खोन्दोनि बाथ्रा बेनो जाबाय सोर नोंनो सोरगोआव जायगा होगोन। नों नङा, नोंथांनि खामानिफोराबो नङा, नोंथांनि धोरोमफोराबो नङा, नोंथांनि नेमखान्थिफोराबो नङा, नाथाय नोंथांनो सोरगोआव जायगा होग्राया केवल सासेल', बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट', नोंथांनि बासायगिरि। बेनो नोंनो जायगाखौ होगोन। बेनिखायनो बियो बुङो जहननि 10:2 सिरियाव, आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं, गैयाब्ला आं नोंसोरनो खोन्थानाय नङामोन। नोंसोरनि थाखाय आं जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनो सोमोनांथाव सैथोआ, मानोना जिसु ख्रिस्ट'आ गावनि स्वयं खुगाजों बुंदों जे आं नोंसोरनो जायगा थाम-थिम खालामनोसै होननानै, आं नोंसोरनो जायगाखौ होगोन होनना। देट मिन्स बुहुमाव रावबो गैया, केवल जिसुल' दङ, जिसुआल'सो नोंथांनो सोरगोखौ होनो हागौ। खोन्दो 10नि बाथ्रा बेनो जाबाय सोरगोआव थांनायनि 100% फोथायथि माबोरै जानो हागौ एबा मोननो हागौ। जोबथा एसुरेन्स। नायगिरि अनजाग्रा लोगोफोर, सोरगोआव थांनायनि फोथायनाया बे मोनबा बाथ्रानि सायाव सोनारो। सेथि बाथ्रा बेनो जाबाय इसोरनि बाथ्राया माब्लाबाबो फेलें जाया। जुदि जिसुआ बुङोब्ला नोंहा जोबनो गैयै जिउ मोनगोन, अब्ला नोङो मोनखागोन। बेयो माब्लाबाबो फेलें जानानै थांनाय नङा। नैथि बाथ्रा, जिसुनि बलिदानानो थोजासे एबा जिसुनि बावनायानो थोजासे। नोंथांहा जेबो दाजाबदेरनांगौनि गोनांथि गैलिया। थामथि, गोथार आत्माया नोंथांनि जिउआव साखि होयो। नोंथांनि बिखायाव मोनसे ख्रिस्टियान गोजोना थायो, बेनो साखि। ब्रैथि, मोनसे गोदान जिउ खुंनाया नोंथांखौ सोलायहोयो, नोंथाङा पापखौ नागारनो हमो। बाथि, नोंथाङा इसोरनि न'खरनि बाहागो जाबाय। खोन्दो 10नि बाथ्रा बेनो जाबाय दिनैनो सोरगोखौ मोननायनि सम। दिनैनो नों मोनसेल' थिरांथा लानांगोन, जिसुखौ नोंथांनि बासायगिरि होननानै नाजाव। खालि बेफोर सोदोबफोरखौल' बुंनानै नङा, नाथाय नोंथांनि गोसोजों
फोथायनाय लाखिनायजों गावखौ गथायनानै मेरे प्रियो स्वर्ग आपका इंतजार कर रहा है आपकी आत्मा की मंजिल बदल सकती है यही क्षण आपका मोर है गिदिंनायनि समा बेनो जिसुखौ नाजावनायनि समा बेनो जिसुखौ मिथिनायनि समा बेनो खोन्दो 9 नि बाथ्रा बेनो जाबाय बासायजानायनि आरज गाबनाय ओ आंनि इसोर जिसु दिनै आं आंनि गासैबो पापफोरखौ गनायना लाबाय आं सासे पापी होननानै सिमान लायो नाथाय आं फोथायोदि नोङो आंनि थाखाय क्रुसनि सायाव थैबाय आरो थामथि सानाव फिन सिखांफिनदों आं नोंखौ आंनि इसोर आरो बासायगिरि होननानै नाजावबाय आंनि बिखायाव फै आंनि आत्माखौ बासाय आंनि जिउखौ सोलाय आरो आंखौ सोरगोनि लामायाव दैदेन हामबायसै जिसु आंखौ बासायनायनि थाखाय आं दा नोंनि जाबाय दा आरो अरायनि थाखाय आमेन नोंथाङाबो बेबायदि गोसो बायग्लिनानै जिसु ख्रिस्टनियाव आरज गाबदो जिसु ख्रिस्टआ थारैनो नोंखौ नाजावगोन आरो नोङो सासे जिसुनि बिसा जागोन आरो नोङो सोरगो रायजोखौ मोनगोन जुदि नोंथाङा थारैनो बेबायदि आरजखौ गाबोब्ला अब्ला बाइबेला बुंदों नों मोनसे गोदान सोरजि गोजाम बाथ्राफोरा थांबाय गोदान गोदान खामानिफोरा नोंनियाव जागायजेनबाय एबा नोंनियाव गोदाना फैबाय नोंथांनि सोरगोआ थि जाबाय नोंथाङा इसोरनि फिसा जाबाय नोंथांनि आत्माया दा रैखाथि मोनबाय बेनिखायनो नायगिरि नोंथांमोन गिनो नाङा सन्देह दाखालाम मानोना जिसुआ बुंदों आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा सोरगोआ सैथो आरो दा बेयो नोंनिबो न' इसोरा नोंथांखौ बोर खालामथों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों इसोरा साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामथों आरो लोगोसेयैनो जायफोरा चेनेलाव दिनै गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन आरो लोगोसे कमेन्टआव लिरदो प्रेज द लर्ड इसोरनि बाख्नायजानाय जाथों दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन बै समसिम इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामनानै दोनथोंसै थेंक इउ